नै लोगोफोर जोङो दा खोमसि आफादा बिबारनियावबो गाफैदों जों शिब संग ना मा होनो बिबारनि आरो इसिना नै नोंथांमोना नायलां बिबारनियावबो दामफैदों जोङो नायलांबाय था न'आ बेनो मानसिफोरबो दंफैयो बेनो न'आ थेख्ला बैयावनो दं थाथोंसै मालिकआ अबेथाय सोर सासेयाथाय ओरैनो जोंहा मदद सारबो दंफैयो बिसोरना आरोना बिदि होयो बिसोरो आवाथि सावहोनायावहाय बाथौआ बिसिना दाहालबो दंलायनो दं बेयावनो खेरायगोन खोमा आन्दासाव बैखौ नायनो हागोन बेनो प्रसाद हागासिनो दङ फुजा पानि सोरनि थायो सरस्वतीनि खोमा मा खालामदों बेयावलाय मा खालामदों बेलाय आयौ मा बुस्थु बियो आलु नामा आयो आलुआनो बेबायदि बादामावनो आच्छा नै बिथांमोना होख्लायगासिनो ना आबै बुरैबो दङ नै सेंग्राया जोंना होगासिनो रुटि नागासिनो नै आबै बुरैया संगासिनो दं ओरैबो संदों बुद एरि सोमलाबायबाय संगासिनो नायलांबाय था नोंथांमोन फुजाया सुरु जासिगोन बावला नै जोंना सानै फैदेरबाय आरो सासे दंबावो मा मोनजाखो आयौ मा गोदै गोथाव आयौ बिदि होयो आरोखि ना बिदि होयो गोथाव बिरादनो गोथाव होयो बिसिनियाव नै लोगोफ्रा जोंना सुरु जाबायानो नै बेयाव आवाथि सावसिगोन नै गावसिनि नियम मथे बहायबाय बै राजा रानिनि जिरायग्रा ना मा जाखो बे माबानि बिर जोहोलाव बर'नियाव जोहोलाव दंमोन ना बेयो दाहालफोर बिदि होयो आरो बिथिंबो सुरु जासिगोन बिदिनो लोखिनि माइरंबो बोखांगोन खोमा आन्दासाव माइरंबो माइबो दङ ओरैनो नायनो हागोन बेयाव बेसे गोबाव जागोन बेयाव आवाथि सावनायाव बेसे गोबाव जागोन आर'ज खनगोन नामा आवाथि सावगोन नै बेवहाय नै बिसोरबो ओरैनावदो नै खेबरा खेबरदो जाखाबाय रोंखायो दा
सावसिगोन नायग्रा बिथांमोना नायफैदों Seru nih,
Technician emang mobil apa? Gue bina leh. Santi, kita santi kalau kita tahu. Dengar, dengar. Mobil kunlang pihak oi. Hagli, crazy. Iya, saya stop fotografer. Rora, enggak ada guys. Dia bunda cuma itu sejarah nanggung ni dekat. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
ना बावनो थागोन मेगनाव सोरनि मबाइल नोंनि
Amila, naida, oरैबा जा गोजान नुयो दे मानसिफोरखौ, ओरैबा जा खाथि नुबावो माथो नै.
अमानो होनाय मायो माखौ माया जायो माया माखौ बाहायो रावबोथ' नोंसोरनि फिसा नङा नाय फिसाफोर खामलावनोसै जानाय लोंनाय नै फिसाफोर आं खालामानानै गोसोम गैला फिसाफोर बायनानै जानो हायै सोलिनानै फिसाफोर खांनो हायै बायदि जाहोनोसै फिसाफोर बहाबा आंखाला फैगासिनो दं दे फिसाफोर दाथ' नोंसोर उसुनो होलाय मोसा जालाय दैयाव गारलाय अराव गारलाय सफाव थाबायलाय फिसाफोर खालायदों नङाना फिसाफोर नोंसोरथ' माइदिबो थुननो रोंखाला फिसाफोर आखाइ गैला आथिं गैयिनि समान जाबाय नोंसोर फिसाफोर नंगौना नङा फिसाफोर सोरनिबा आखि आगानाव माइदि नुबावा फिसाफोर सोरनाव नोंसोरो नांगौ जुंगाल नुबावदो फिसाफोर सोरनाव सुखेन नुबावदो फिसाफोर सोरनि फिसाफोर बारिन्दायाव लौथि नुबावदो फिसाफोर मालायनि सायाव आखाइ हेबै हेबै जाबोदों नङा होमबा फिसाफोर गोदोनि मुनुसमाया मामोन दा नोंसोर मा जानो नोरजिया फिसाफोर गाइखेर हमनो रोंला उवाल संनो रोंला नंगौना नङा सान्द्रि हेबनो रोंला संग्राय हेबनो रोंला फिसाफोर नोंसोरो जेबो रोंला फिसाफोर आखाइ गैयिनि समान जाबाय जोरैनो जादों आखाइ ओरैनो मोनबोदोंबोलाय फिसाफोर रावनिबो न'खर रावनिबो न'खर सानसे फिथाइ जानायाव सानसे मालाय मा जानो फिसाफोर मोनसेयाव मोसा साफ्रामबो सुगैया मोनाखै
बाहायनो रोङासै हाजो हाला थांनो नागिरहैयो जोंनि रायमा रायजोआव जोबनो गैयै संदावलायनो थांनाया दानिया हालि सोरबा हाग्रा एवहैनायफ्रा सोरबा खैनाया सोरबा लायनो मामायो जोबनो गैलानो बोराय गोदो थांनो रोङामोन इसिबां बोराय दा मबाइलनिसो बाहायहैसै हाबा बारि हागाबो होबोआ माथो होनबावनो थांबा होबोयो बारि हागाबो होआनो थासिखा फैसाखौबो जोंनो होआ होनानै जाया थाखा जरा बबे खाननो नांगौ बिदिहाय नोंसाबा थाखा फैसा गोसोथोआ थाइसेजों जाया थाइनैजों जाया हान्जा मोनलाया नङा होमबा बोराय दानो मोनसे थोखो बोखो खानाय खाखोखो रावआव फावआव गोराजाखाया हिनजावखौ लेंहरनाय दुथि गारोमोनलै दानिया फैला बोरायला दे फिसौफोर जालायनाय रंथिसोलै पकेरा मोनब्रै मोनबा थाखायो थाम्फैबो बानाय जोबोद सिमिनिबो ओंखारला हायो खालैनि सिख्लाफोर आरो सेंग्राफोर गां फुरला जोंबो फुरला फुरलि हादोरखौ फबना फैखादों बेखौ नोंसोरबो सिनायनानै लाखा जोंबो ओरैनो होलाङालै आंना जलंगा जिथामसैमोन जोंसो जोंला थाब खोनाबाय सोरहाबा लोमब्रावनि सोरहाबा साब्रावनि सोरहाबा नै आइ दै आइया जोबनो गैया हारसिं होननायबो बेमार दं नङा बांग्रिं मावनाय बायदि होबो बेमार दं जोबनो गैया हाया दंखानायाव बेमार बिनि थाखाय रौमा बोरायनि दिंखिया लाब्रानि दा जोंसो गुन गोनां होननानै सानोबानो मोजां जायो बेनो बाहायनो रोंबासो दा बोरायनाय गोबाव जानो जानो रोङाबासो मिलायनानै आघोन अखाफोराव आबुं खेरायनानै बानायनानै लाहाय आबौ हास्लाबाखिसै आरो दामग्रा देग्राफोरखौबो आसा खालामनानै दा नोंसिनि हान्जायाव दामनो देनो गोसो जाया जाया रावबो अलसियाबा हेङा जिङा बारा जायाबौ दामनो देनो खाम जरा नांगौ आबौ मानो बायो दामनांगौ देनांगौ नों उन्दै आं गिदिर सेलायलायनाय जायोलै बुरै दामनो देनो रोङाबा नोंसोरो दामनो देनो रावबो जागौ जायाबा खामसार गैयाबा सोर सिनाय जागोन आबौ दामनाय देनायजोंसो मोदाय दावरायाबो फैगोन बोसोराव फैगोन बोथोराव मोजाङै दामनाय देनायजों देग्लायनि बोथोरा देग्लायनि बोथोराव जाबाय बेजोंनो गोजोनबाय आबौ नोंसोर होबाय बा राजानि गिदिर राजानि मिथि लानानै गोदो आबै आबौ आइजोफोरनि खानाय बेखौनो लानानै थि होबायबा फिसौ फिथाइफोरलाय जोंबो गोजोननाय होननानै बुंदों आरो दिनैनि नङा दानि नङा सैथोजोंनो आइजोफोरनि आबै आबौनि नेम निथि आसार खान्थिखा फिसौ फिथाइ बेखौनो लानानै नोंसोरबो दिनै सादा सिदा थारा बुङो माबा सानो माबा नङो हारसिंनो सिरि दसे खोमसि थायो सोरनो फिनो सोरजों रायज्लायनो जायोहाय जायगा स्थाननि दामग्रा देग्रा फिसाफोरखौ आङो लिंहरनानै जोंखौबो एसे रोङिखौ एदावनाय जादों आरो मा गासिबो थेवब्लाबो अंखा संबाय जाब्रा होबाय नङा दे आबै आबौ मानो होननानै बुङोब्ला
비보 보러도 보러가 시도 브롬호가 문우스고 만치고 주봉호 더럼호 먹이다는 뉴스에 그 사건에 맞춰 가시브 이렇게 사실이만이 사실만이 비슷하게 좁시다 예수와 탐문만이 남만이 갚지 않으시는구나 가시브 비만 사실 사실은 우리 오전 너무 하나 비서정부 능서정부 우본정부 예 쇼퍼 처음부터 동하여 그날에 등등쇼 구분 농아 비보디 비정지가 삼합 정정의 성내 능서자바이 폴폴 사정 능서자바이 벌리보다죠 비서바지는 좀 코너링 보내좀 코너 한테 정정의 성문을 사치가 쇼퍼는구나 능아 벌려 벌리에 미사라처럼 다이는구나 능아라이 이렇게 뭔가 이렇게 남의 값이자 해봐도 사실 고르니는 사실 시원이는 비싸는구나 능아 네 쇼퍼 지네지 능이 놓고라 미쳐담는 셔디 수시자는 왜 농아대 쇼 비보디 비정서는 허작 하나에 비설버비 많이 비싸가 비싸니 비싸가 하나에 고보라 흔들마 고마다 흔들마 비싸가 왜 따이는 길이 하나에 사브라고 피든 공카신 피든 원하는 거 쇼퍼 능 서정 한카이잖아요 이 폰이 소모 크이프디 소모 이네 사브라고 피든 공카신 피라이다 쇼퍼 지는 신이 사용서 네 프로포트를 맞았나리 타나리 능 선동아바지는 나타이 비니 타카이는 나라름타 쇼 피타야 나요 우리가 소모 너무 빠져든 쇼 지나이 많은 흔한이 봉바 너코니 수비다 콜라라네 비싸고 아파봐 비삼도 비싸봐 바해라 몰라도 사파다 파타나는 자라이나 비니 타카이는 디네 가오니 비파졌는 길이고 세바 비싸야 이시파자든 세바 비싸야 이시파든 많은 흔한이 봉바 쭉 강나요 너코 강나요 이시 우시비다 누구네 빌라요 비싸파 이시 능이 사요 행타하는 빠져나요 동무 태블라고 함라고 쇼퍼 디네 능이 피트리 비파야 은철고 강아봐 가이모고 강아봐 오늘 그 일을 하나 내빈다. 능 신경은 철라고 신이 가이모고 밤은 그야 부자리 그야 자나리 동거 쇼. 비니 타카이너지 내 샤고저는 밤은 부자리 하나에 폭동 하나니. 명은 천리백 가이모니 다치하고 사다이 가봐이 하나의 셔모온 하나에 성마고 가이모고 하나가 하나의 셔모 놓고라고 가이 가만히 좀 그들 하나는 하나를 쇼. 하나의 거는 치르지 말고 피트리 행하다 쇼. 철랍나이 쇼모 타가라니 철랍이 쇼모 타나 철랍나이 쇼모 타나 홍카 송회 정치 잡으라고 시 하이 뭐나는 거 쇼 얘네 샤크도 있잖아 쇼 동아 뭐 쇼모고 미시고 만나봐도 누구 코스터내게 제자 사실은 그런 길이 사실은 아마 사실 진가운이 지네 또 다른 맛이 있어 미시방는 사고 나봐도 사봐도 어디 보자야 어디 그 하스나봐 수비라고 비만 하고 봐 이래 아이가 봐 약하게 가봐 가시 뭐 속에 쳐도 되잖아 나비 마비 파야 올라고 더 태우려고 놓고는 하나 미안 미치야서 라이트서 소리가 하나의 길이 콩먹든 하나의 길이 걸리시 처리됐나 네 이게 네 마음이 가장 파자파자고 가이만 정말고 이 마음이 판에 벗은 거 나지고 벗어나고 뱅지고 벗어나고 능 설버지는 능 시대기 얼철리 그라이모니 쇼고 가자요 능선 초 오비와 붙들어 오비가 쇼 능선 해파자 풀어봐 이 마음이 파야 하나의 농가다 쇼퍼 능선나 그라자한 것 능선 그라 농가봐 미어 얼철리 그라이모니 소나트 내보 물거랑 내보 살이 오비가 소모 시 하나다가는 뭐 가능하겠든 나라는 불안능 쳐들지네 샤고 와서 능선들이 우리가 선밀론 잘나간다 그러게 몰라는 내가 내가 얘기 말이 또 숨을 흔한 건 쇼퍼 네안
फंसे बुंबाय जाहैनोसै होनबाय नै बोराय नोंनि बिथोनखौ नों होदों आंनि बिथोनखौ आं होबाय होननानै दे फिसौ आगसि आखाइजों गोबानानै आगदा आखाइनि सोब्रै अरायनिफ्राय गासिबो बिबारखौनो नोंनो होखाबायलै दै जाखाथारबाय खना खनि थाखुमानाय दोनखुमानाय दोनखुमानाय गैला होननानै बुंखाबाय गासिबो देब' देबागनानै नामायखाबाय बयबो जादों बयबो मोनदों होननानै बाहागो आरो माथो जारलाबाव जारलायानो गैला साननाय नंनाय खामना बासनाया उननि सिगांनि साननाय बारनायल'सै बिसोरनि साननाया आरो फोलेर खोथाखौ खांनानै फोरोंनो फोरानो सेस्था आग बारायनांगौआ हारिनि जाथिनि समाज सुबुंनि फिसाफोर बर' फिसाफोरनि गाननाय जोमनायाव दावबायनांगौ जानानै सानानो हरफ्रानो सोरखारि मटर जानो थाबाय फैनाय फिसौफोर मोननाय दंनि जाफुंफोर फिसौफोर